हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर इउनिक आइडि गोमाबाय नङा होमबा जाय नोंथांमोना इउनिक आइडि गोमाबाय जेबो टेनसन लानाङा रिकभारि खालामना लानो हागोन आरो बे इउनिक आइडिखौ नांगौ जाथारो जेरै एडमिसन लानायाव अनलाइन बेनो जाबाय एचएस लेभेल डिग्री लेभेल आरो लोगोसे इउनिभार्सिटि लेभेलाव नोंथांमोना जायफोर पोस्ट ग्रेजुवेट खालामगोन थ' बेखौ नांगौ जाथारो इउनिक आइडि गैयाब्ला दानिया एडमिसन जाला दा बेखौ जों माबोरै मोनफिनगोन गोमानायखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम फार्स्ट टु लास्ट नाय अब्लासो बुजिगोन नालाय खायसे नायजोबालासिनो डाइरेक्ट कमेन्ट खालामो स' लोगोफोर नायजोबदो अब्लासो गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दा जों इउनिक आइडिखौ जोङो मोनफिननो हायो आरो जायफोरा दासिमबो इउनिक आइडि खालामाखै नोंथांमोना खालामना लादो दाखालि बावै पास जानायफ्रा जुदि इउनिक आइडि गैयाब्ला मारै खालामो बिनि भिडिअ मोनगोन डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ बेयाव नायबानो जाबाय आरो गासिबो डिटेल्सआ दङ जे इउनिक आइडि खालामनाया दा बेखायनो गोबाव खालामा जागायनोसै लोगोफोर इउनिक आइडिखौ जों माबोरै रिकभारि खालामनो हायो एबा जोङो माबोरै जोङो जेनेरेट खालामना लानांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासिबो डिटेल्सखौ मोनखायो। दानिया लोगोफोर जों बे खामानिखौ मावनोब्ला नोंथांमोना फैनांगोन DHE अनलाइन एडमिशन होननाय दङ मोनसे वेबसाइट डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि बेयावसो गासिबो खामानिया जायो दा बेखायनो जों बेयाव थांनानैसो गासैखौबो रिकभारि खालामनो हायो एबा जोङो जेनेरेट खालामना लानो हायो इउनिक आइडिखौ दा बिदिब्ला जों जागायनोसै फैदो नोंथांमोना भिडिअखौ गोसो होनानै स्टेप बाय स्टेप नायनानै सोलोंदो। दा फाइनालि फैबाय आं लोगोफोर दा बेयाव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे पेज मोनगोन नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन डाइरेक्ट फैनो हागोन आरो बेबायदि पेजआवनो गासिबो खामानिखौ नोङो मावना लानो हागोन दा बेखायनो जों फार्स्टआव थांफिननोसै दा जों फार्स्टआव थांनानै माबोरै इउनिक आइडि खालामो नोंथांमोना बेखौ माखासे प्रसेसखौ मोनगोन दा बेखायनो फुल भिडिअ नाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोननाय दं आरो होनाय दं बेयाव नायनो हागोन दा नै डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि मोनसे अर्डार आरो बियो बेयाव मोनसे लिरनाय दङ लोगोफोर कलेज एबा इउनिभार्सिटियाव जायफोरा एडमिसन लागोन ना पिजि लेभेल बा कलेज लेभेलाव नोंथांमोननि एडमिसननि डाटा आपल'ड खालामनायनि लास्ट डेटआ 20 आगस्ट थ' नोंथांमोना बिनि गेजेराव डाटाखौ साबमिट खालामना लाखादो दानिफ्रायनो लगइन खालामनानै इउनिक आइडियाव थ' जोबोर इम्परटेन्ट सिरियासलि नोंथांमोना खालामनांगोन जायफोरा स्टुडेन्टस थ' गासैबो स्टुडेन्टसा बेखौ खालामना लाथारनांगोन आरो जायफोरा खालामखांबाय नोंथांमोना सिगांनिजोंनो जागोन इउज खालामनो हागोन थ' नोंथांमोना जास्ट रिकभारि खालामना ला बावदोंब्ला दा नै इउनिक आइडिनि माखासे बेयाव प्रसेस थायो गाइड्स थायो थ' नोंथांमोना बेखौ सोलोंना ला बेनो जाबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार फैदों इउनिक आइडि खालामनाया बेखायनो सासे स्टुडेन्टआ मोनसेल' हायो दा मोनसे इमेलजों मोनसे मबाइल नाम्बारजों मोनसेल' हायो जुदि नोंथांमोना खालामोबा मोननै मोनथाम मबाइल नाम्बार एबा इमेल आइडिजों हायो आरो थ' बेखौ नांला दानिया बेयाव माखासे अपसन दङ फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्ट्रेसनाव थुयोब्ला रेजिस्टार जायो बिनिफ्राय स्टुडेन्टस लगइनाव थुयोब्ला नोंथांमोना लगइन खालामनानै माखासे मडिफिकेसन खालामनो हायो आरो दा जायफोरा मडिफिकेसन खालामनो गोसो दङ नोंथांमोना स्टुडेन्टस लगइनाव थुनानै बेयाव थुनानै इउनिक आइडिखौ होनानै लगइन खालामनो हायो जेरै दायो इउनिक आइडि ओंखारबायना थ' बेयाव इउनिक आइडिखौ नोंनिखौ सिगांनिखौ होदो इडिट खालामनोबा डेट अफ बार्थ होनानै साइन इन खालामनांगौ अब्लानो गेवना फैयो दा बेखौ जोंनो नांथ'ला जोंनि कन्टेन्टआ जाबाय जोंना रिकभारि खालामनायसो ना थ' बेखायनो बेक फैनानै दानिया जायफोर कलेज बा इउनिभार्सिटियाव नोंथांमोना आपल'ड खालामनो सानदों एडमिसन डाटा अब्ला बेयाव थुनानै जोङो डाटाजों जोङो साबमिट खालामनो हायो बेखायनो लोगोफोर इम्परटेन्ट अनलाइन एडमिसन लानायाव इउनिक आइडि नांगौ जाथारो बेखौ गोसोआव लादो आरो नोंथांमोना सोलोंनानै बयबो खालामदो दानिया रिकभारि खालामनाय अपसना बेयाव गैया सिगाङाव दङमोन नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायदोंबा मोनदों जानांगौ बेयाव मोनसे थायोमोन आरो अपसन दानिया चेन्ज जाबाय दा बेखायनो मारै खालामनांगौ जोङो गाहायावसो फैनांगौ लोगोफोर दा गाहायाव फैनानै जों माखासे अपसन मोनो दा बेखायनो जोङो गाहायाव फैनानै जोङो मा खालामनांगौ माखासे कन्टेक्ट मोनो बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट नुदों दा एनि कुवेरिस थ' नोंथांमोना जिखुनु जाया इउ केन कन्टेक्ट आरो कन्टेक्ट खालामनो हायो दा वर्किं डेजआव जों कन्टेक्ट खालामनो हायो बेनिफ्राय जोङो बेयाव मोनखादों स्क्रिनाव कन्टेक्ट खालामनो हायो होननानै दा लकेसनखौ नायग्रोदो बे दङ DHE काहिलेफारा गुवाहाटि दा नोंथांमोना बेयाव लकेसनखौ नुबाय दानिया नायदो इमेल एड्रेस स' नोंथांमोना बे इमेलावसो नोंथांमोना सेन्ड खालामनांगौ बेखायनो बेखौ मोजां गोसोआव लाबानो जाबाय इमेल एड्रेसखौ बेयावनो जोङो कन्टेक्ट खालामनांगौ दे दा बेयाव खालामनांगौ बेखौ नट खालामना ला लिरनानै ला बेनिफ्राय इमेलाव जों मा लिरनांगोननो बेयाव गासिबो डिटेल्सआ होनाय दंखायो दा फार्स्टआव नोंनि नाम डेट अफ बार्थ मबाइल नाम्बारखौ लिरनांगौनो बेखायनो नोंथांमोना प्रपारलि सेन्ड खालामबानो जाबाय जाहाथे नोङो मिस्टेक जाया दा बेयाव प्लिज राइट युवर नेम थ' नोंनि नेमखौ होनांगौ जेरै जों इउनिक आइडियाव होदोंमोन ना सेम टु सेम लिरनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौबो जों इमेलाव जोङो प्रपारलि मोजां लिरना हरनांगौ होनना बुंदों बेखायनो नोङो इउनिक आइडि खालामनायाव माखौ होदोंमोन बेखौनो हरफिननांगोन अब्लासो रिकभारि जागोन दा बेस्ट अपसना बेनो इमेल खालामनांगौ आरो नोंनि इमेल हरनाय लोगो लोगो सानसे साननै एबा 1 घन्टा 2 घन्टा उनावबो रिसेन्ड फैनो हागौ नोंथांमोना नायनो हागोन इनबक्सआव नायबानो जाबाय नों जेराव इमेल हरदों बे इनबक्सआव नाय बिनिफ्राय कल थ' लोगोफोर नोंथांमोना टल फ्रि नाम्बार मोनदों नोंथांमोना बेयाव नाम्बार नुनो मोनदों कलबो खालामनानै रायज्लायहरनो हागोन टल फ्रियाव
बेनिफ्राय वर्किं डेसआ नायदो बिटुइन 10 AM to 5 PM दङ दे बे उइक आरोना उइक डेसआव सानडेनि अनगायै सानडेआव खिन्थु टाइमा एसे खम होदों 9 AM निफ्राय 12 PM सोल' होदों नोंथांमोना बे टाइमावल' कन्टेक्ट खालामनो हागोन थ' बेखायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैबो रायलायहरनो हागोन नाथाय रिसिभ खालामाबो जानो हागौ मानोना गोबां जाम जायो नालाय थ' लोगोफोर जोंनि बेस्ट अपसना जाबाय इमेल एड्रेसाव नोंथांमोना बेखौ लिरना हरनांगोन नोंनि नेम डेट अफ बार्थ आरो मबाइल नाम्बारखौ प्रपारलि इमेलाव नोंथांमोना लिरना हरनांगोन नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन अब्लानो नोंथांमोना मोनफिनगोन इउनिक आइडिखौ स' बेयाव नोंथांमोना इमेलाव फैदो बेयाव फैनानै दानिया इमेल एड्रेसखौ बिसोरनिखौ लिरना होदो DHE online बेखौ जेरै जों मोनदोंमोन ना बेबायदि होना होदो थ' बे जाबाय दानिया साबजेक्टआव जोङो लिरनांगोन माखासे रिकुवेस्ट खालामनायनि खोथा दा मानो बेखौ जादों जों रिकभारि खालामो नालाय बेनिखायनो जोङो जेरै लिरदों नोंथांमोना बिदि लिरनानै फल' खालामनो हायो बा नोङो आलदाबो लिरनो हायो बे नोंनि सायाव दा नोंथांमोना लिरनानै बेयाव साबजेक्टखौ लिरोबासो मेनसन खालामथारनांगोन साबजेक्टआव माने इउनिक आइडिनि खोथाखौ मेनसन खालामनांगोन अब्लासो मिथिहैगोन नालाय दा बेखौ आं लिरबाय आरो दा बेनिया कम्प'ज थ' नोंथांमोना कम्प'जआव मा लिरनांगौ बेनो जाबाय जोंखौ लिरनो होदोंमोन ना नोंनि नेम बेनिफ्राय डेट अफ बार्थ आरो मबाइल नाम्बार बेखौ जोङो बेयाव गासैखौबो मोजाङै लिरदो जेरै नोङो इउनिक आइडि खुलिनायाव लिरदोंमोन जेनेरेट खालामनायाव बेखौ सेम टु सेम होनांगोन अब्लासो बिथांमोना नोंनो रिमेल खालामना हरगोन एबा रिसेन्ड खालामना हरगोन नोंनि जिथु माने गोमानाय फरगट बेखौ जोङो मोनगोन आरो दा बेखायनो बेयाव डेट अफ बार्थ होनोसै बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव गाव गावनिखौ होनांगोन दै आंनिखौ होनाङा मानोना आं बेयाव एग्जाम्पलसो होदों नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा मानोना नोंथांमोना मिस्टेक खालामबा मोनफिननाय नङा बेनिखायनो मोजाङै हो दा आं मबाइल नाम्बारखौ होबाय दा बेखौ बहायजोबनानै जोङो गासैखौबो सेन्ड खालामनो हायो थ' जों बेखौ दा खालामबाय दा बेखौ खालामनानै मा मोनगोन लोगोफोर गोजौआव मोनसे अपसन थायो थ' नोंथांमोना बै अपसनाव थुनांगौ आरो सेन्ड अपसनाव मोनसे सिम्बल थायो दा आं साबजेक्टखौ इडिट खालामफिननोसै थ' बेयाव आङो रिकभारि खालामनायनि खोथा होआखैमोन जास्ट आङो रिकुवेस्ट फर फरगट इउनिक आइडि होदोंमोन अब्लाबो जायोमोन बाट आङो दायो मोनसे गोदान होफिनबाय माने मोजां जागोन आरो बेबायदिब्ला थ' रिकुवेस्ट फर रिकभार थ' नोंथांमोना बिदि होनानै गोजौआव मोनसे सेन्ड अपसन थायो थ' नोंथांमोना बेयाव थुनानै बियो सेन्ड जागोन आरो लोगो लोगो बियो इमेला थांसिगोन बिथांमोननाव अब्लानो नोङो जास्ट नेदो 1 घन्टा 2 घन्टा एबा सानसे साननै नेनांगौ जानो हागौ जेसेबांनो जाम जायो लेट जागोन जेब्ला खम जायो थाब फैयो आरो थ' नोंथांमोना बिदि प्रसेस खालामोबा जोङो रिकभारि खालामना लानो हायो दानिया लोगोफोर बुजिबाय जानांगौ नोंथांमोना नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो रोंनानै रिकभारि खालामना लानो हायो मानोना जोबोर इम्परटेन्ट दानिया एडमिसन लानोब्ला इउनिक आइडि नांगौ जाथारो थ' बेखायनो नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव